बेबाक समाधान नायाम तो बुया सागा थानसा दंलायखाया किन्तु बिसिङाव थानसा गरै जों गोबां मान नुगौ हायसै सागा जदों थानसा निंलाय किन्तु बिसिङाव अंगाके नातनि कुतनि मुंसे केबे मुं लायो हायनो हाया हाय पिरिम परायनो थांलायो हायसै मे नोंके बुखु बायसै मिया बखाबाय थानसा नांनाय जिनि और जेता फाय जे फायमानजा फायनाय जे सिगलारावनो आमोन कयो बुखु बायसिम थानसाया जों बखाबाय थानसा मांनाय तामनि माके कासे कक दं जों सायमानो जिनि दिब्रा सारावखा यारं कासे पानो बेदेक आलादा हायसै गा बुइदो फन बर हंगाके यारं जुदा किन्तु बर बेदेक कासे हायसै बर आसके थानसा पेपसिन बर हंके जों किन्तु बासै किन्तु एक यारं किन्तु आ यारं कासे पानोसे यासिन बेदेक का हायनो माने हाय पिरिम पराय बु प्रांजा आबागनि जिनि दिब्रा सारावनि थिनां बो जागा सयनो जों के फायमायाखौ जिनि दिब्रा सारावना थिनांनो जों तामके मोनते गाहाम फायमान आबनो जिनि नासिक मुं आबो नासिगन जिन बबाग्रानि दिब्रा मथा नरक और तीन फायमान जाफाय जतन हामबाया फारो फेयाबा और सिमि फाय कक खनाय था गामसे गया जों गामि निजिना आमसे थाङै बाक्सा बुराखान बरक दङ राजनथानि बरक दङ जिन खुमुनि बरक दङ मानदानि बरक दङ बेनो जागोन बरक दङ हासि इनके नों पारा थाङै बसिनि बबाग्रा नासिक मुं तामो जों सिनि बबाग्रा नासिक मुंनो थाङा पिरिनाय आते गेसे कक पलिटिकल कक जिन डेभलप खायनानि हिंगाके एकटा जिन युथ दनो सिगांमा तुबुनाय सिनियर दंनाय सिनियर नो जों खिबिया जों सिनियर नो समान दो फेया बा चिन सोसाइटी चिन दफानो बस का आगरना हंगा पुला युथ नि न बिसि सामुं हायसि नर जरन साइमानो गते गेसे को जों तिब्रा म थातांनि चेंआव नर जरन साइमानो बा चिन बबाग्रा नासिक मुंगा थानसा नांमानि कारण खबनो जे जेकुनु दफा जेकुनु सोसाइटी नि हामक्रायना हंगा जों थानसा मांनाय हायसि जों किसापन थों तिनि जों तिन 31% पर थों जों जर 31% जों तिनि थानसा ओंखाके जों जेकुनु चिन मानथाय सकाय जों सानै तुइमानो हायसि फेयाबा चिन दफाके थानजांलाय मुंगरै पार्टी बो पार्टी हाय खायो ने खागलाय जामां से 70 एका तो बছর दरै दिन तिब्रा सामनि एमन जागा फाय सकाय गाबो नर जुनु साइमनो जों आजिनि तिब्रा सारनि जे हाइमियांनि तंमानि जे जागा जों ता बासक बेकड्रप नि तंमानि बा बैकवार्ड नि तंमानि चिन तिब्रा साराव आमनो ताइसा तिसाय तुइमानो आबुनि नासि मुङा तैना चिन बबाग्रा तिब्रा मथा छनामानि चिन तिब्रा मथा नासि मुङाबनो थानजा चिन तिब्रा साराव थानजा खायै तामुके चिन बुस्थांनि सामुं चिन तिब्रा साराव सामुंनो जों बेकेते हामरि तलांमान फेयाबा टेक्से कक ननो जेफ्रु नों आबो जों बंना जेकुन बरक नाय हायसि के ननो जेकुन पार्टी नि बरक बा जेकुनु आं तमान पार्टी नि बुं खुया जेकुन पॉलिटिकल पार्टी नि बरक नरनो कक मुंसे बिस्कारा कक सानाय कक खायमा सानाय आबो बुं नासि मुंका जास्ट ननो कुन कक मुंसे खायमे सावै माने निनि थ्रुति कुन हायमे खायरि जामानो आमस बं सेस्ता बर जेसम हाय दंथों बर नन जेसपन होन दंथों हायसि कुनु ता कायदि चिन नासि मुंतामो चिन तेब्रासा तांखौ मोथांनाय चिन बबाग्रानि जे एम ऑब्जेक्टिव जों आबन तां पुरा खायनाय चिन बबाग्रानि इमां जों तांखौ पुरा खायनाय चिन आमो चिन नासि मुं बुइताम साया अब खने लाभ गरै काहे कक दंगो बुनि जे साम कक खना गाहंके नङा पता निनि सामुं बा निनि जे एम नङा रो सय माने हायसि नों कबरन थानाय बो बाहाय सानाय नों आमरन को खने लाभ गरै चिन बबाग्रा तामसा जों असमा खना चिन आवस खनाताय चिन बबाग्रा नासि मुंतामो जों असमा नासिनाय आमसो गसनि हामबाय बबा